दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय दिनैनि दिनाव आफ्टार पि सकट बर'नि थाबथि गोरोबथा खालामखांनायनि उनाव दिनै जोंनि माने बिटिसिआव माथो जेबो गैया डेभेलपमेन्ट गैया जेबो मा खामानि हिउज डेभेलपमेन्ट जागोननो गोख्रै एक्सिलारेटेड हिउज डेभेलपमेन्ट जागोन ट्राइबेल एरियायाव माने गोख्रैनो जौगानाय फैगोन होनना बुंदों अलमस्ट 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दं बाट देयर इज नो सेन्स देयर इज नो बेनिफिट जेबो सोलायनाय गैया रायजो राजाफोर दिनैनि दिनाव लाजिनांगौ गिदिर गिदिर खोथा बुंनांगौ गारनांगौ बाव बिटिसि सरकार नोंसिनि बिटिआर सरकार नङा लाजिनांगौ दिनैनि दिनाव बिटिसिआव थानानै सरकार सालायगासिनो दं नाथाय बिटिसिखौ रेसपेक्ट होनो रोङा प्रमद बर'आ सासे जोलैनि हांगार बे रेसपेक्ट होनो रोङा दिनै बिटिसिआव थानानै सरकार सालायगासिनो दं रायजो राजाफोर बे बिटिएडिनि जायगायाव खालि रिनेमल' जादों बिटिएडिनि जायगायाव बिटिआर बेल' सोलायदों बाट देयर इज नो सेन्स जेबो सोलायनाय गैया बाव जेबो सिगनिफिकेन्स गैया देयर इज नो सिगनिफिकेन्स जेबो सिगनिफिकेन्स गैया रायजो राजाफोर दिनैनि दिनाव कनफिउस जानो नाङा रायजो राजाफोर आरो प्रमद बर' बिथाङा मा कमिटमेन्ट होआमोन जेबो मावनो हाया बेकार खोथा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव थगायसुला प्रमद बर'नि खोथाखौ बिलिभ खालामनो नाङा रायजो राजाफोर थगायसुला आरो प्रमद बर' बिथाङा मा बुङामोन दिनैनि दिनाव जोंनि माने पिस एकर्ड खालामखांनायनि उनाव मा गिदिर गिदिर खोथा बुङामोन बे भिडिअखौ होगोन नोंथांमोना फुल नायबानो जाबाय रायजो राजाफोर अब्ला बुजिगोन आसलते प्रमद बर'आ अरिजिनेल मानसि नंमारगौ ना नंमारा एबा दैदेनगिरि नंमारगौ ना नंमारा दिनैनि दिनाव लाजिनांगौ रायजो राजाफोर